सिगांनि फुरुंखांखाय जों बोरैरकनि साब्रुमुक कायसा गय फांगो जिनि बोरै सुस्मितारियां बनो वानजिरक ओरै तंमानि जागानि न बनो रिंगै फुन बाय रिंगै तलांगैनाय बनो बलंगो दुइ दिन खावै तरि रिखा खावै तरि ओइ बकुन मते खायखा यगुइनाय बनो आरो दर्शन खालायखा खालायो जों साइमानि बिनार थांगा बिनार कक डिटेल्स मानि परे जों अब प्राक्तन मुख्यमंत्री मानिक बाबुनि थानि चिठी लिखा अबनो एक्शन हादि हिनाय एवं चलारंनि मुंबो मेंशन खायरिका 10 गताबो खंगांके जों स्टाफ नाहारि दंगो जिनि कल्पना जमातिया विशाखापत्तनम थैमानि बक तिरप्रानि हिंगांके गथां थांमानि मानिक बाबू प्राक्तन मुख्यमंत्री मानिक बाबूनी बिहित पांचाली बत्रा चार्जिनी उपस्थिति बाहायके बथै भाईमान आबुनी सीबीआई तदন্ত खायनानि उनफुन एवं जिनि प्रियंकारिया जे बाइक एक्सीडेंट थैयो नि सामानि बाइक एक्सीडेंट बाहायके थै गाड़ी एक्सीडेंट बाहायके थै आबुनी सीबीआई तदন্ত खायनानि बागैनाय बकि आसले बकि बाइक एक्सीडेंट गैदे थै जिनि मते हिंगांकाय अब बाइक एक्सीडेंट गै थैया किंतु बो कायसा जीन्स पेंट कानसा एवं गेंजी इनार सुमजा सुट डग बिनि पेंट गरै इनार गरै खाय कुनु दिन एक्सीडेंट खाय बकि जिगिसि एक्सीडेंट आबुनि बागै बिनि बागै जों सीबीआई तदন্ত नायो एवं सुप्रिया मकनि बागै सीबीआई तदন্ত नायो जिनि ते पतंग और वो रबिलितनि बागै जों सीबीआई तदন্ত नायो सुकराम देव वर्मा एसडीएम बिनि बागै सीबीआई तदন্ত नायो तेमनायो जों शशि मोहन देव वर्मा बिनि बागै जों सीबीआई तदন্ত नायो अमहायकि जों जिनि कताल मुख्यमंत्री बिप्लब बाबुनि जों करिखा अपॉइंटमेंट हाका आबो हमका पर जेकुन शुक्रबार फायमानु हिसाब दिनि जों शुक्रबार जों जरारि मालिया आफुन मालिया कारण कांगाय तामनानि प्रत्येक शुक्रबार हमकाबो जिनि मंत्री जिनि मुख्यमंत्री जरारि मालिया बयदिलि थांगोन गै 27 तारिख शुक्रबार जों थानानि बागै रेडि इंलाय जा जों अब डेपुटेशन नाय सीबीआई तदन्तनि